गैया लोगोफोर, बोराय थानायबाथ' बिदि फैलायनाङामोन आरो। उय, फिसा एसे एसेल' लाफ्लांनाय आं दैखौ लोंजोब्बायसो ना। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै। ओमफ्राय माने लोगोफोर, मानो बिफोरबायसा होनो आब', मानो बाय इफोरबायसा होनो नानि, बुथेथे नङा दे मादे। आरो सोरबा होनो दै लोगोफोर, मानो बुथेथे मार नुमारोहाय नोंखौ आब' ओरै होनहरो। सोरबा बायदिया बुथेथे नुमारो नानि ओरै होनहरो। आरो माने आं थार बाथ्राखौसो बुंखायो नालाय लोगोफोर, आरो आङो एडभान्स बुंनानै लाखायो, सोरबाफोर माने आंखौ जाहाथे बुथेथे माखौलाय भिडिअ लाबोबाय थायो, एसे साइस गैया फाइस गैयालाय, मेगनानो बुथेथेथार ओरै होननानै खायसे खायसे माने भाबिगोन ना। ओंखायनो आङो गिबियावनो बुंनानै लाखायो आरोना, बुथेथे महरखौ लानानै इदि होनखायो आं लोगोफोर, जाहाथे माने जावजाया फबजाया आरोना लोगोफोर, माबाया आरो जावजाया आरो माने। ओमफ्राय लोगोफोर, थदोमा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै। दिनै सानसेनि गेजेराव मा मा देखायलांनो हायो बे आंनि थेलेबलेब संसाराव लोगोफोर। थौदो होमबा। सानफ्रामबो मा संगोन मा मागोन ओंख्रिफोरानो ना लोगोफोर। सान्दुंआबो मार दुंखादोहाय। ओमफ्राय फान्थाव लकेल दंमोन आरो ना न'आवनो लोगोफोर, ओमफ्राय बेजोंनो माने संनोसै आरो। फान्थावाबो थिथि थाथा आरो बांद्राय माने गायखायाखै नालाय, ओरैनो न'नि जानो आन्था खिनिल' गायथारदो र'। ओरैनो जानो आन्था थाइसाबदो आरो ना लोगोफोर नै फान्थावा। ओमफ्राय बांद्राय गिदिर गिदिर जायाखै आरो ना, हासाराबो इयाव खमथार नालाय। ओमफ्राय बेखौनो फान्थाव, आलु, सयाबिन होनानै संनोसै आरो ना। दिनैथ' आरो जेबो जाखाया नालाय लोगोफोर। थाइथाम खाबाय, ए फिसा फिसा माने खादो नै फिसालाया एकदम दसेनो नुवा नुस्लाबा देरनो देरगौमोन मालाय, बेखौनो दसेनो खाग्रो गारबाय आरोना। थाइसेल' खानोसै आं, जासिगोन इयो, मेरला जाबाय बेखिनियानो। हाय होनलायबावगोनसोनो, हाय लोगोफोर होनहर दे। हाय लोगोफोर, जोङो नै फान्थाव सायांदो, फान्थाव लकेल न'निनो मोजां मोजां। हाय होनलायबावनोसोनो, माथोआ रोंसाराखै आरोना लोगोफोर, दासो माने ओरैनो थ' थ' थाथा थ' थ' थाथा रोंहांदो आरो। ओमफ्राय माने क्लियार जायाखै रायलायनाया, ओमफ्राय गावहासो हाय होननोनो। हर मिथाइखौ लेमनि आं, हर मिथाइखौ लेमना नि जा आं मैगं थाइनोसै दे मादै। साखिनिखौ खलासेया स्रां लोंना लाग्रोनोसै र' लोगोफोर। ओंखाम ओंख्रि सङैनि सिगां माने साखौसो ख्लाब ख्लाब जायोस' गोसोआनो, माने साखौल' गोसोखांबाय थायो। ओमफ्राय माने बोरायबो गैया लोगोफोर, होमब्लाबो माने लोंनोसै आरोना। बोराय थाबा एसे मोजांसिन जायो आरोना, इन्टारेस्टसिन जायो साहा लोंनायाव लोगो मोनबाथाय। ओमफ्राय दा हारसिंबाथाय इन्टारेस्ट नाङा ना जायो आरोना लोगोफोर, बोराय गैयाबा। ओमफ्राय नै आङो मैगंखौबो हाना लाबाय। ओमफ्राय आङो माने मैगंखौ माने बेलेग स्टाइलाव हाबाय दै लोगोफोर, नै बेलेग स्टाइलाव हाबाय। मानो होनबाथाय लोगोफोर, नोंथांमोना साननो नाङा आरोना, मोनजाफेरिनि मोनजादों, बेफोरबायसा देन्था सेन्था जादों इदि होननाङा आरोना। आङो माने गोदो जोंहानि आइया गोदो जों उन्दै उन्दैबाथाय फान्थावखौ बाजारनिफ्राय लाबोबाथाय नैखौ गारामोन दै लोगोफोर, इ देन्थाखौ गारामोन आरोना। ओमफ्राय नै सिंनि गोजों गोजों जे माबा गोरा गोरा थायो, इखौल' गारोमोन आरोना। ओमफ्राय बेखौनो आंहाबो गोसोखांनानै स्रायनो हाना लाग्रोगारबायहाय लोगोफोर। दैयासो बारा जालायलांबाय आंना लोगोफोर, एकदम नै थुपुं होनलायनाय नाव जावजालायनाय दैबानानो। ओंख्रि संनायानो माबा बारा बारा जाग्रा जाथारदों आंना, माबा दैयानो हिसाब गैया बिसाब गैया। गोदो जमायाव थानानै माने संनो रोङा रोङा मोनबाय थायो आरो दाबो एडजास्ट जाया जाया जाबाय दं लोगोफोर। गोदो माने जमा थाबाथाय बिजावजालि जमा, बिहाव बिखुनजो, बिनि फिसा बिनि फिसा जि गोबां नांखागौमोन आरोना, सारायफा गाहाम ओंख्रिखौ। ओमफ्राय नै लोगोफोर, दायो आंनाबो एकदम थापुं होनलायबाय आरो फान्थाव ओंख्रिखौ एसे जेब जेब लाथा लाथासो संनो नागिरबाय। बेसेबा गोबाव संबाय आं लोगोफोर। आलुखौ एसे नाफ्रुबावनि र', मोनसिगोनबो। मोनबाय लोगोफोर, नादबबानो मोनबाय आरो जाबाय। आं संबाय थाला, गेस जोबगुलायनाय। लोगोफोर, आं दिनै माने बेलेग स्टाइलै माने फाजाखौ एवबाय देहाय लोगोफोर। माने मुला बेदरखौ फिसा मिजि मिजि हानानै थावजों बिराद मोजां एवबाय आरोना फ्रायनो। आं माने मुला बेदरफोरखौ बेफोरबायदि फ्राय जाफेराखैमोन आरोना। ओमफ्राय खायसे खायसे मानसिफोरखौ खोनायो आरोना, मुला बेदरखौ मिजि मिजि हानानै थावजों फ्राय एवनांगौ, होमबाना गोथावथार जायो ओरै होननायखाय आंहा गोसोआव थब फैबाय आरो इखौनो। ओमफ्राय दायो नै एवबाय आरो लोगोफोर, बिराद मोजां मोनबायबो आरो। न'निनो लकेल मुलामोन लोगोफोर, आइ बिखुनजो रांगावलियाव हरदोंमोन आरो अननानै। ओमफ्राय बेखौनो माने मा खालामगोन मा खालामा, आङो गोरानसो एवगार गारबायहाय, मोनबायबो आरोना लोगोफोर। गेलेबाय था दे, गेलेबाय था। आं जि लामना फैनि माबार माबार फटनो सान्दुं गोसायाव, नङाबा दानो गोजां बोथोरनि सान्दुंजों राननाय नङा। आबा सना माइनाव बोराय दे आबा दे, खुदुम दे दे आबा सना। गोरलैयावबा खुदुमबा खुदुमबा, देनां देरबासो अननाय नङा बिमाखो। गोरलैयावबा आयै खाफालावबो, आयै सना, आयै सना। गोरलैयावबा खुदुमफा खुदुमफा, ओमफ्राय देरबाथाय लान्थाथा। जाखांग्रो मोना मोसौनो दै दौनो फैलायबाय आरो नै बेसेबा गोसा सान्दुङाव गोरनानिफ्रायनो उदैयालागि मोनहैयाखैमोन खोमा ओंखाम ओंख्रिया। ओमफ्राय लोगो लोगो फैबाय आरोना, सानबा गुसुंजों माने खामानिखौनो होस्लाबनो हाया आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो नै बेसेबा गोसा सान्दुङा, ओमफ्राय दैखौनो माने फटनो दौना फैनोसै र' ओरै होननानै आङो बाल्थिङाव दै एसे लाना फैबाय आरो। मोसौआबो मासेल'खा नालाय दा। बोराय गैया लोगोफोर, बोराय थानायबाथ' बिदि फैलायनाङामोन आरो। दैयासो खम जाखो ना माखोसै? आयु फिसा एसे एसेल' लाफ्लांनाय आं दैखौ लोंजोब्बायसो ना। जोंनिथिंजाय माने फुरा फुरि माने फोथारा खालि जाजोब्बाय आरो लोगोफोर। ओमफ्राय सोरबा बायदिया माने फोथारावनो नायो, ओमफ्राय माइ गुथिखौल' थिखांनानै लाङो आरोना लोगोफोर। ओमफ्राय फुरा गैलानो दे, हाजोब्बाय नै, लांदां लुंदां जाजोब्बाय। दसेनो माने गायनायावबो थाम थुम गायो आरोना, ओमफ्राय मोननाय समावबो बिदिनो हुरागासे मोनना होयो, बेनिफ्राय जोबनायावबो स्र' जोबजोबो आरोना। भेजाल गैया आरो दाबायदियाव लोगोफोर। गोदोसो माने बिराद भेजालमोन आरोना, मारा नानायावबो खस्थ', ओमफ्राय एरनायावबो खस्थ'मोन आरो। दाथ' आरो मेचिन फैबाय नालाय खुनु माने टेनसन गैलाना, जावलायनांला, स्र' जाजोब्बाय नै फोथारफोरा।